खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। थागिबिफोरनि रैखाथिनि थाखाय सोरखारा हाथियारनि लाइसेन्स होगोन। काजिरङायाव सासे सुरां सिखारि जिउ खहा। 11 बोसोर मैहुर खालामैयाव गान्दानि अनजिमाया बांदों पबितरायाव। आसामाव मिशन बांलादेशी रायजोनि खना खनला बांलादेशी नागिरनो डिजिपिनि बिथोन। लाली दैमानि उदखाराव बदालपुर गामिनि एयारटेल मबाइल टावारा बोखारजासिगोन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो हुमखि। दानिया बैदिनि आबुं रादाबाव। थागिबि सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय आसाम सोरखारा हाथियारनि लाइसेन्स होगोन। धुबरी, साउथ सालमारा, मानकासार, गवालपारा, नगाव आरो बरपेटा जिल्लायाव आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशीफोरनि गाग्लोबनायाव मोगा-मोगि जानांनाय थागिबि सुबुंफोरनो गावबा-गावनि रैखाथिनि थाखाय हाथियारनि लाइसेन्स होगोन। बुधबारखालि जानाय आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव बे थिरांथाखौ लानाय जायो होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि सोरखारा रावनोबो हाथियार बायनानै होआ, नाथाय गावबा गावनि रैखाथिनि थाखाय सोरबाया हाथियार बायनो नागिरोब्ला सोरखारा लाइसेन्स होगोन। सिगाङाव रावनिबो सोरखारा बेबायदि साहस खालामाखैमोन। जाति-माति भेटिनि बाथ्रा बुंग्रा सोरखारा असमियानि रैखाथिनि थाखाय खामानि मावगोन। बबेखानि धिं, रुपही, मंगलदै बायदि ओनसोलनि थागिबि रायजोफोरा हाथियारनि लाइसेन्सनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। गुदु ओनसोलनि थागिबि सुबुंफोराबो आर'जलाइ होनो हागोन, नाथाय दायगोनां हाबायाव लोब्बा थानाय सुबुङा लाइसेन्स मोननाय जानाय नङा। दिनैनि समाव सिमा थासारिनि थाखाय सोरखारा बे बिथांखिखौ लानो गोनां जादों। रायजोफोरा गोलाव सम सिगांनिफ्रायनो हाथियारनि लाइसेन्स नागिरगासिनो दङ होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। रिपर्ट बायदिब्ला हाथियार लाइसेन्स होनायनि सायाव सोरखारा एसअपि फोसावगोन। काजिरङा नेशनेल पार्कआव आरोबाव सासे सुरां सिखारिनि जिउ खहा। थांनाय हराव काजिरङानि आगरातली रेन्जनि धानबारि बिट अफिसनि बेन्दोंआव थानाय पुलिस हाग्रा बिफान आरो सुरां सिखारिनि गेजेराव गावलायनायाव सासे सुरां सिखारिनि जिउ गोमायो। जाथायसालियाव सुरां सिखारिनि सह'जों लोगोसे गंसे हाथियार बोखांदों। रिपर्ट बायदिब्ला बुधबारखालि सानाव काजिरङायाव सासे सुरां सिखारि हाबदोंमोन। काजिरङानि सासे मावफारियाया सुरां सिखारिखौ नुदोंमोन। सुरां सिखारि हाबनायनि बागै रिपर्ट खालामनायनि उनावनो डिएफअ अरुण बिगनेशनि दैदेननायाव हाग्रा बिफाननि जवानफोरा मैदेर लानानै आरो थाबायनानै सार्च अपारेशन खालामो। बे अपारेशनाव धानबारि हाग्रा मावख' ओनसोलाव हाग्रा रैखाथि बिफान आरो सुरां सिखारिनि गेजेराव गावलायलायनाय जायो। थांनाय हरनि 10:30 रिंगासोआव जादोंमोन बे गावलायनाय जाथाया। बे जाथायाव सासे सुरां सिखारिया जिउ गोमायो। जाथायसालिनिफ्राय सुरां सिखारिनि गोथै सह'जों लोगोसेनो गंसे AK-56 राइफल्स आरो थर 11 गोगो गुलि, गंसे 303 राइफल्स आरो थरथाम गोगो गुलि, टर्च लाइट, माखासे जाग्रा मुवा, गांसे बेगखौ बोखांनो हायो। गुलि नांजाना गोब्राब जखम जानाय सुरां सिखारिखौ बकाखात महकुमा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय सुरां सिखारिया देहा फाहामसालियाव जिउ नागारो होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय 21 मे खालिसो काजिरङानिनो गरातली रेन्जनि द'आमारि हाग्रा मावख'नि साखाथियाव सासे सुरां सिखारिखौ फोजोबनो हादोंमोन होननानै हाग्रा बिफाना मिथिहोदों। मरिगाव जिल्लायाव थानाय पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव गान्दानि अनजिमाखौ बांनाय नुदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला 11 बोसोरनि गेजेराव पबितरायाव खेबसेबो मैहुर खालामनाय जाथाय जायैनि जाहोनाव गासै मा 107 थसे गं गोनां गान्दाफोरखौ रैखाथियै मोननो हादों। लोगोसेनो 2022 मायथाइयाव गान्दा सानखोनि खारिथिनि बायदिब्ला पबितरानि 16 बर्ग किल'मिटार ओनसोलावल' थसे गं गोनां गान्दाया बयनिख्रुइबो बांसिन गोसारनानै दङ। आथिखालाव बेनिनो मा 30आ गान्दा जोला आरो मा 50आ गान्दा जो, मा 27 गान्दा फिसाफोर दङ।
हाग्रा बिफाना गोख्रों नोजोर होनायनि जाहोनाव थांनाय 2014 मायथाइनिफ्राय मैहुर खालामनायनि जेबो खौरां मोनैनि जाफुंसारनायखौ नुनो मोन्दोंमोन होननानै रेन्जार प्रान्जल बरुवाया फोरमायथिदोंमोन। लोगोसेनो खाथि-खाला ओनसोलनि थागिरिफोरा गान्दा मैहुर खालामनायनि सन्देह गोनां खामानिनि बेरेखायै जोबोद सांग्राङै नोजोर लाखिना हाग्रा बिफानखौ हेफाजाब होबोदोंमोन होननानै प्रान्जलआ बुंबावदों। बबेखानि दासान्दि गान्दाफोरा जोनोम होनाय गासैबो गान्दा फिसाफोरखौ संरैखा खालामगासिनो थानायजों लोगोसेनो हाग्रानि गासैबो जिब-जुनारखौ गोख्रोङै रैखाथि होगासिनो दङ। आसामाव मिशन बांलादेशी। बांलादेशनि हेंथायै जेबो रोखोमनि इमोसनेल एबा आबेगा सोलिनाय नङा। रायजोनाङै बांलादेशनि हेंथायै सोलिगोन गोख्रों अपारेशन। रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लायाव आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशनि हेंथायै आसाम पुलिसनि गोख्रों अपारेशन सोलिगोन। आसामाव सासेबो बांलादेशीखौ थाहोनाय जानाय नङा। बेनि थाखाय आसामनि डिजिपि हारमित सिंहआ रायजोनि गासैबो जिल्लानि एसपिखौ बिथोन हरदों। आसामाव थानाय बांलादेशीफोरखौ साफा-साफा सिनायथिनानै हमनो बिथोन हरदों डिजिपि हारमित सिंहआ। मख'नो गोनांदि भारतआव आयेन बेरेखायै थानाय बांलादेशीफोरखौ 30 साननि गेजेरावनो हमनानै दैथायहरफिननो मिरु सोरखारा बिथोन होनायनि उनावनो आसामाव मिशन बांलादेशी सालायदों आरो रायजोनि खना-खनला बांलादेशी नागिरनानै अपारेशन खालामदों। रिपर्ट बायदिब्ला मिशन बांलादेशी एबा आसामाव बांलादेशनि हेंथायै खालामनाय अपारेशना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन। डिपर्टारनि हेंथायैबो पुलिस बिफाना खालामगोन गोख्रों अपारेशन। आसामाव सासेबो बांलादेशी थाहोनाय जानाय नङा। जेरावखि थाखुमाया मानो हमनानै लाबोगोन आयेन बेरेखा हाबफैनाय बांलादेशीफोरखौ। गुबुन फारसे आसामाव बांलादेशी नागिरनानै अपारेशन खालामनायनि हेंथायै गुबुन गुबुन मुसलमान आफादफोरा सोमावसारदों आरो बांलादेशी नागिरनायनि मुङाव थागिबि मुसलमानफोरखौ टारगेट खालामदों आरो साजा होदों होननानै दाबि खालामदों। धेमाजि जिल्ला जनाय रामदन दिखारि गामि पन्चायतनि बादालपुर बर' गामियाव सुर्न बसुमतारीनि नखराव गायसनजानाय गंसे एयारटेल मबाइल टावारखौ लालि दैमानि सानफा-एफा गोबां हाब्रां खुरखानायनि जाहोनाव बोखारफिननो एयारटेल मबाइल कम्पानिया बोखारफिननो थांखि लादों। मख'नो गोनांदि गासै 5,000निबो बांसिन सुबुं अनजिमा एबा कास्टमार थानाय बे एयारटेल मबाइल टावारखौ बोखांफिननो लानाय थांखिखौ जायगानि रायजो-राजाया जोबोरैनो दुखु मोननाय फोरमायदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव बमानि गिनाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो हुमखि होनायनि उनाव गिखांनाय थासारिया सोमजिदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोगोन होननानै फिन हुमखि होदों। सिनायमोनै दुथाङा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो इमेइलनि गेजेरजों हुमखि हरदों। बे हुमखिखौ मोननायनि उनावनो गोजौ बिजिरसालिनि कम्पाउन्डआव गिखांनाय थासारि सोमजियो। मानोना बावैसो सान सिगाङावबो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो होननानै हुमखि हरनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। ओरैहाय फिन हुमखि मोननायनि उनावनो पुलिस आरो रैखाथि बिफाना गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव रैखाथिनि राहाखौ गोख्रों खालामो। बेजों लोगोसे बम स्क्वाडआ थांनानै गोजौ बिजिरसालिनि खना-खनला नागिरहैयो। मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ बमाजों उरायहोनो गले-गले हुमखि हरनाय जाथाया सोरखार आरो पुलिस बिफानखौ साननो गोनां जाहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।